खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव जोंनि हारिखौ लानानै मोननैसो गोनांथिखौ लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों दासान्दि खौराङाव नुनो मोनगासिनो दं दि बिटिआरनि राजखान्थिखौ लाना गुदुं बार बारगासिनो दङ। आसामाव थारैनो पलिटिक्स एबा राजखान्थिया सोलायनायनि चान्स दङ। बिटिआरआव सरकारा सोलायनानै हाग्रामा महिलारी बिथाङा चिफ जानायनि चान्स दङ। मानोना हाग्रामा महिलारी बिथांजों 28 जन मिनिस्टारफोरनि मादाव 26 जन मिनिस्टारफोरा हाग्रामा बिथांजों लोगोआव दं। बे बाथ्राखौ 5 नं कक्राझार लकसभानि नबकुमार सरनिया बिथाङा मैया खौराङाव बुंथिदों। प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ जानायनिफ्राय गोमानो हागौ होननानै नबकुमार सरनिया बिथाङा मैया बुंथिदों। मैया थांखांनाय समाव बाक्सा जिल्लानि लोखि बाजाराव एनडिएफबिनि एक्स प्रेसिडेन्ट धीरेन बर' बिथाङाबो गेदेर बाथ्रा फोसावदों। बिथाङा बुंदों दि रियेल एनडिएफबि केडारफोरा 3500 जनल'सो दंमोन, नाथाय नंखाय साजायनानै 12000 एनडिएफबि केडार साजायदों होननानै धीरेन बर' बिथाङा मैया बुंदों। बिथाङा बुंदों दि 9000सो नंखाय एनडिएफबि साजायनाय जादों आरो लोगोसे धीरेन बर' बिथाङाबो बुंदों दि साननैसोनि गेजेरावनो बिटिआरनि सरकारा सोलायफिननो हागौ होननानै बिथाङाबो मैया खौराङाव बुंदों। माने बिटिआरनि चिफआ हाग्रामा महिलारी बिथाङा जानायनि चान्स दङ होनना धीरेन बर' बिथाङा बुंथिदों। सासे एक्टरा राजखान्थिगिरिफोरखौ खौसेथियै खामानि मावनो खावलायदों। बलिउडनि मुंदांखा एक्टर, समाज सिबियारि, रायजोफोरखौ अनसायग्रा सनु सुद बिथाङा जित' कानेक्ट 2022 सावराय जथुम्मायाव फैबाय थानाय समाव बा इयुन समाव भारतखौ जौगाथाय होबावनो थाखाय भारतनि गासै राजखान्थिगिरिफोरखौ खौसे जानानै मोनफ्रोमबो खामानिखौ मावलांनो थाखाय खावलायहरनाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरांजों।